खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलि ब्रह्म चिरां जिल्ला एबसुनि ब्रैथि जिथाम बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया गुरुबासानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादि एबा गुबुन गुबुन जिल्ला एबसुआ खुंनाय बादि देग्लायबो चिरां जिल्ला एबसुआ उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगासार खालामनाय आरो थुलुंगाखांनाय लाबोनायजों लोगोसे उन्दै गथ'फोरनि जिउ राहा दानाय बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै चिरां जिल्ला एबसुआ मोनद' दखरा आफादफोरखौ लानानै 13 बोसोर बैसो सिंनि हौवाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ गुरुबासा दालाइसा एबसुनि सिङाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी जोलुर गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। लोगोसे बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव दिनैनि गिबि खेलाखौ गेलेयो सिडली चिरां दखरा एबसु आरो बेनि हेंथायै काजलगाव दखरा एबसुआ। जोबोद गोजोननाय मोनदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोसिमनि जि जोलुर बादायलायनाय हौवासाफोरनि बिथांमोना दिनै बे जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथार गुरुबासायाव बिथांमोना जागायदों आरो बे जागायनाय हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय आङो बे मोजां फुटबल बादायनायखौ बानजायनायनि थाखाय आं चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोना साबायखर बावदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानायनि थाखाय सिमां नुदोंमोन नाथाय बिथाङा अबथिरायै जिउ गोमालांबाय आरो बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङैनो जों 2018 मायथाइयाव मोनसे मावथांखि आजावदोंमोन आरो बे मावथांखियानो जाहैबाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो बे मावथांखिखौ बिथा खालामनानैनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ बिथांमोना होदों। देग्लाय ब्रैथि बोसोराव बिथांमोना आगान होदों आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादै जों 2022 मायथाइयाव जों जागायदोंमोन। देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 3थि बोसोराव जों आगान होदों आरो जों सानो बेबायदि गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि जे गामि गफायाव उन्दै उन्दै खुदियाफोर दं जायफोरा बिराद मोजां फुटबल गेलेनो रोङो बिथांमोनाव टेलेन्ट दङ नाथाय बिथांमोना बे टेलेन्टखौ मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों गोसारहोनो हायाखैमोन। दा बिथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो मोनसे प्लेटफर्म होनानै बिथांमोननि रोंगौथिखौ जों नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनानै बिथांमोना गाव फुटबलनि गेजेरजोंनो गावनि आथिङाव गसंनायनि गेजेरजों नेसनेल इन्टारनेसनेलाव गेलेनानै बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे सिमां नुलांनाय बेखौ जों मोगथां महराव जाफुंनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गेलेनायखौ जोङो बादायनायखौ जोङो होनाय जादों। बड'लेण्ड मुंख्लं ट्रफिखौ सिनियर बेसिसावसो होनाय जायोमोन नाथाय दायो आन्डार 13नि बेलायाव होनाय जाबाय दा सिनियर हिसाबै बेखौ हेक खालामनाय बेयो चिरां जिल्लाया बिथांमोना मोनसे थांखिया नोजोरखौ लानानै 13 बोसोर सिंनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ बिथांमोना मोनसे उफेरा नाम एक्सट्रा नाम होदों। आं सानो बेनि सायाव बारा बिदि गोनो गोथो जानांगौ गैया। जोङो उन्दैफोरनि थाखायबो जों होनाय जायो आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरा गुबुन गुबुन दखराफ्रा जायफोरा गावबा गाव दखरायाव बर' हारिनि सिनायथि रैखाथिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बै बिथांमोननि मुंख्लंमोननि हारियाव जे बावसोमनाय गोथौ बावसोमनाय बेखौ गोजोर खालामनो थाखायनो जोंनि दखरा आफादफ्रा जिल्ला आफादफ्रा मुंख्लंनि मुङावबो होनाय जायो आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे गोथौ आरो थांखिखौ लानानै 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायनाय बेखौ बिथांमोना मुंख्लंफोरनि मुङाव बावनाय जादों। आं सानो बेखौ लानानै बारा गोनो गोथो जानो गोनां गैया। एबार गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थांनाय 2022 मायथाइयाव जोङो जागायनानै देग्लाय 2023 मायथाइयाव जोंहा 3थि जागोन। जोङो हौवासाफोरनि थाखायल' होनाय जायोमोन नाथाय एबार गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हिन्जावसाफोरनि थाखायबो 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ जों होनो थांगासिनो आरो जोंहा फोथायनाय दङ जोंनि जुदि गुदिया थिग जायोब्ला जोंनि बिजौआ थिग जायो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ जों लानो थांगासिनो दङ आरो बे बेलायाव आङो गासै जोंनि माहारिनि जायफोर दल संगठन दङ इन्टेलेक्सुवेलफोर दङ रायजो राजा नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखियाव मदद आरो हेफाजाब होनो थाखाय खावलायहरदों। खेला गेलेनायफोराव सोरबा माखासे बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ आथिं बायगोन बायदि बायगोन होननानै माने एसे गोसोफोरखौ बारा खुलुमनो हाया नाथाय गेलेनायनि बेलायावबो डेभेलपमेन्टआव माने सोलायनाय गैया दा बैफोरखौ माबायदि मेसेज होनो आं सानो जोंनि बे फुटबल बादायलायनाया मोनसे फुटबल बादायलायनायल' नङा। आं सानो बेयो जोंनि समाजाव जिफोर गाज्रि थासारिफोर सोमजिद्रायो आथिखालाव जों नुदों उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय जुवा गेलेनाय समाजनि गाज्रि खामानिफोर मावनाय
जों नुदों बे थांनाय 3 बोसोराव जोङो बे 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि समाजाव जायफोर उन्दै खुदिया दङ, खुदियाल' नङा, जायफोर समाजाव दिथागिरिफोर दङ, समाजनि जायफोर लाइमोन दङ, बिथांमोना मोनसे सेन्टिमेन्ट फैदों जे गेलेनायनि गेजेरजोंबो बर' हारिखौ जों सिनायथि होनो हायो आरो गेलेनायनि गेजेरजोंनो समाजनि जि गाज्रि थासारि बेखौ जोङो फोजोबस्रांनो हायो। बेखायनो उन्दै गामिनि उन्दै सेंग्राफ्रा दानिया मा खालामदों, गामि गफायाव फुटबल गेलेनाय जि इनभारमेन्ट जों बेखौ नुनो थांदों। जों सानो बे गेलेनायनि गेजेरजोंनो बर' समाजाव मोनसे गोख्रों सोलायनाय फैगोन आरो बड'फानि जि आद्रा सिमां बेबो मोगथां महराव जाफुंनानै जोङो गोथौयै फोथायो। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।